गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। क'क्राझाराव बायलाय फानलाय जिउ राहा हाबाफारि दिन्थिफुंदों दीनदयाल एन्टिदया जजना, नेशनेल आर्बान लिभलिहुड्स मिशन आरो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि जथाय बानजायनायाव क'क्राझाराव जिउ राहानि मेला खुंदों। बे हाबाफारियाव सेल्फ हेल्प गौथुमफ्रा गावसिनि दिहुनथाय मुवा बेसादफोरखौ बायलाय फानलाय खालामदों। क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेरारि आरो थांखि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों बे रंगिना संगिना हाबाफारिखौ। बे हाबाफारियावनो जायगानि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवना होयो। राजा बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना गोमानानै दङ। राजा बसुमतारीया गोमानानै दङ। उदालगुरि जिल्ला टंला थानानि बेन्दोङाव थानाय हादानगुरि गामिनि राजा बसुमतारीया गोमानानै दङ। राजा बसुमतारीखौ सोरबाफोर नुसनबायब्ला सावगारियाव होनाय मबाइल नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों न'खरनि सुबुंफ्रा। फुटबलनि जोहोलाव गोगोमसार गयारिया थोंनै आथिंनि जादुखौ दिन्थिदों। फिन आरोबाव गोगोमसार गयारिनि गोख्रों गेलेनाय। हारसिङैनो हेट्रिक गल होदों लाइमोन फुटबलार गोगोमसार गयारिया। दिल्ली प्रिमियार लिगआव गोगोमसार गयारिया दिल्ली एफसिनि जानानै बे समाव गेलेगासिनो। मख'नो गोनांदि गोगोमसार गयारिया हारसिङैनो 3 गल होदों। गोगोमसार गयारिनि गल होनायजों दिल्ली एफसिया 3-3 गलाव तुरनसंख एफसिनि हेंथायै द्र' गेलेदों। बिटिआर सोरखारा बिटिआरआव नैथि खोलोबनि अनसाय बिथांखिखौ आइजोफोरनो राननानै होबाय। 16 नं निसिमा बियाबावबो चिरां जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि निर्मल कुमार ब्रह्मआ राननानै होयो। लोगोसेनो बारग' एमसिएलए आरो चिरां जिल्लानि इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल कुमार बिथाङा बुंथियोदि बिटिआरआव प्रमद बर' सरकार दैदेननाय लोगो लोगोनो निसिमा हालामा बांसिनै जौगाबाय होननानै। जोबोद दुखुनि खौरां, हाग्रानि मैदेरा सानै बर' सुबुंखौ गाग्लोबदों। हाग्रानि मैदेरनि हरखाब गाग्लोबनायाव सासे बर' फिसानि जिउ खहा। आबादारि पसन नार्जारिया मैदेरजों गाग्लोबजानानै जायगायावनो जिउ गोमायो आरो सैथो नार्जारिया गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सैथो नार्जारिखौ काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय थिसनो। मैया रुनिकाटायाव बे दुखुनांथाव जाथाया जायो। हरनि समाव माइखौ नेनाय समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय मैदेर आरो मानसिनि गेजेराव बेबायदि जाथाया गले गले जादों। बिटिआर सरकारखौ सलार फेन्सिं होना रैखाथि होनो खावलायदों ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा। बर'नि खौरां बिजों मिडिया चेनेलखौ बोसोन होदों एम दावबायसा बर' बिथाङा। नंखाय खोथाखौ भाइरेल खालामनाया खौरांगिरिनि इथिक्स जानो हाया। सैथोखौ फोसावालासै खामानि सोलिबाय थानाय समावनो न'नि रां जाख्ल'दों होननानै फोसावनाया गनायजाथावा। नवीन देखान न'नि बानायनायखौ लाना बावैसो सिगां खौरां बिजोङाव प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारखौ खेंस्ला रावै बांसावदोंमोन। बेरगाव बियाबनि एमसिएलए थामहिनबा एम दावबायसा बर'आ गोख्रों रावै फिनजाथाय होदों। मख'जायोदि दिनै 32 नं बेरगाव बियाबनि सिङाव गासै सा 200 मुलाम्फागिरिनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 चेक रानना होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बिथाङा फोरमायो।